बिबार बागान बिबार बागान दं बिफां लाइफांबो नुगोन जों खालामदोंमोन बिथाङा फैदों जेला नायलांसै जेसे हायो पार मेम्बार 20 फैगासिनो लाबाय लोगोफोर नै सिक्किमाव फैनायनि उनाव अखा फैदों आरो गगाबो मोनदों प्रटेक्सन आरो लोगोफ्रा दं तामुलपुरनि आबौआ फैबाय लोगोआव बहुद मोजां नांदों बहुद गोजोननाय मोनदों जों गासैबो बयनिबो साबायखर होगोन बय जोंनि टिकेटखौ लाबाय लाबाय एसे लं डेज लाना फैगासिनो जागोन आरो एटलिस्ट 3 days Hwdaosha, 잠깐만.